खुलुमबाय नोंथांमोननिसिम जों बुंथिनो लुगैदों दि दिनैहाय जोंनि दुलाराय बर' समाज आफादनि मोनसे मावफुं आफाद जर'खा मावफुं आफाद जथुमनाय जादों आरो बेयाव गुबैयै जोङो फैगौ 24 आरो 25 मे अक्ट'खालि जोंनि बोसोरसालिया जथुम लोगोसे क'क्राझार जिल्ला बर' समाज आफादनि बोसोरसालिया जथुम सोमोन्दै माबोरैहाय जों साबसिन खालामनो हायो बे सोमोन्दै सावरायदों आरो बे दा थि खालामजाबाय जोङो बे मुंख'नाय 24 आरो 25 मे अक्ट'खालिनो क'क्राझारावहाय खुंसिगोन आरो जोङो मख'जाथाव मानसिफोरखौनो आलासि महरै लेंहरदों सायख'जाखाबायबो जेरै जोङो गुवाहाटी बुहुम फरायसालिनि मख'जाथाव पद्मश्री डक्टर अनिल बर' बिथांखौबो लेंहरदों आरो दुलाराय बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथांमोनखौबो जों लेंहरदों आरो जायगानि MLA बिथाङाबो नुजाफैगोन BTCनि EMबो माखासे जोंनो खोथा होदों नुजाफैगोन होननानै दा बे हाबाफारिखौ जों मोजाङैनो मावफुंनो हागोन होननानै जों सानदों बे मोनसे आरो दिनैनि बे जथुमनायाव जोंनाव नुजाफैदों पश्चिम बंगनिबो रिप्रेजेन्टेटिभ जोंहा पश्चिम बंग स्टेट डिस्ट्रिक्ट ओमफ्राय ब्लक कमिटिस दं दा स्टेट कमिटिनि मेम्बार्सफोर फैदों सेक्रेटारि जेनेरेल सेक्रेटारि आरो लोगोफोर आरो बेनिफ्राय पर्बतजरानि जिल्लानि दं गसाइगावनि दं चिरांनि दं ओमफ्राय बाक्सानियाबो ओरैनो अनलाइन माने पार्टिसिपेट खालामदों आरो जों जायगानि दंजोबो आंजों सेराव दङ लोगो आफादगिरि बिथां बिबेकानन्द नार्जारी आरो जोंनि गाहाय नेहाथारि बिथां कमलाकान्त बसुमतारी आरो बेबादिनो जोंनि केन्द्रीय कमिटिनि बिबानगिरिफोर दं बिरखं गाथोननि सोमोन्दै सोलोंथाइ लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोजां रादाब गोजान जायगाफोराव थांनानै गोबां रां खरसा खालामना सोलोंथाइ लानांगौनि गोनांथि गैलिया दानिया उदालगुरि टाउन रामजानकि सकनि हटेल फामि पेलेसनि 4th फ्ल'राव बोसोरसेनि फोरोंथाइ होनो थाखाय लोगोआरि जाना आपग्रेड एभिएशन एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय मोजां खाबु लानानै फैबाय केबिन क्रू ग्राउन्ड स्टाफ कार्गो एक्जिक्यूटिव एयारपोर्ट रिटेल यूटिलिटी एयारपोर्ट मैनेजमेंट आरो हस्पिटालिटी मैनेजमेंटनि थाखायबो इंटरव्यू होनो हानायनि फोरोंथाइ होयो आपग्रेड एभिएशन एकाडेमियाव मुं थिसननायनि सायख'नाया 18 बोसोरनिफ्राय 20 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलाद लानो थाखाय स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमा 96783602226 आव कल खालामनो हागोन जब प्लेसमेन्टआ 100% रोखा जागोन होनना मिथिहोदों आपग्रेड एभिएशन एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोनहा बेजों लोगोसेनो बिरखं दावबायनाय एभिएशन दावबायग्रा थावनि टुरिज्म आरो आलासि सिबिग्रा थावनि हस्पिटालिटी बे मोनथाम फोथाराव रोखायै खामानि नागिरना होनो एबा प्लेसमेन्ट होनो हागोन होनना रोखा खालामना होदों एकाडेमि सामलायगिरि बिथांमोनहा